बिमा राव बाहायनाय आरो गेवलांहोनायजों गुनगोनां सोलोंथाइ सांग्रांथि मेल खुंदों डिफु कार्बि आंलं बर' थुनलाइ आफादा। डिफु कार्बि आंलं बर' थुनलाइ आफादा कार्बि आंलं जिल्लानि डिफु दलाफारा गामियाव मेहेर गोनाङै बिमा राव बाहायनाय आरो गेवलांहोनायजों गुनगोनां सोलोंथाइ सांग्रांथि मेल खुंफुंदों। बे हाबाफारियावनो आलासि नुजाफैदों डिफु कार्बि आंलं बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि भुपेन बाग्लारि, डिफु आन्सलिक बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि जितेन्द्र बाग्लारि, डिफु आन्सलिक बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि प्रमटेड बसुमतारीजों लोगोसे गुनगोनां आलासिफोर। बुरनजिबिद हिस्ट्रियान मानसिफोरा दाबो जों बयबो मिथियो बे आसाम हादराव चाइना तिब्बतनिफ्राय फैनानै बर' मानसिफोरासो बै एकदम हिमालय हाजोखौ फैनानै बारबोनानै बे आसामाव रायजो जाफैग्रोदों। हाग्रा एवस्रांफैदों। गैयानो एम्फौ गोजामोन, मा जिब जुनार गोजामोन, मानसि होननायानो गैयामोन। मिथिबाय? बै समनिफ्रायनो हाबबोनानै फैयै फैयै दिनै नै जोंनि बेसे अबस्थायाव मोनफैदों आरो। बै गोदो चाइना तिब्बतनिफ्राय फैनाय बर' मानसिया माबायदिमोन? बिसोरथ' जेबो लेखा फरा रोङामोन ना, थेवबोथ' बिसोर होसोबोदों बेहाय थाहैनांगौलै होननानै। मोजां हा दं मा दं, बिसोर बहुद गियानि मानसिमोन। जोंखौ बेहाय दोनफैबाय बे जोंनि गोदोनि मानसिफोरा। जोंनि बेनो जन्म जाबाय, फिसा फिसौ जाबाय, एरलांबाय। दिनै जेरावबो आसामाव दाब दाब जायगायाव गोसारना जाबाय बर' मानसिफोरा। थ' होनबा जों बैसोरखौ नायदो, बिसोर गियानिमोन। नाथाय जों दिनै फैयै फैयै एसे साइन्स बेसेबां जोंनि फरायनाय साननाय हनाय जौगाबाय। दिनै बिभिन्न मानसि लोगो मोनबाय, रायज्लायनो हाबाय, गियान बुद्धि आदब खायदाफोराबो बारायगासिनो दं। थ' जों बेफोरखौ एसे सांग्रांथि होनानै नोजोरथि होनांगौ आरो। दहायनो बुंलांदों सारा जोंनि जिथुनाखि खुगानि राव, बिमानि राव, बे लासै लासै गोमानो हमबायमोन। बेफोर मा जादों? जों रायलायनि थाखाय जों बेखौनो खारसालाबायबानो जेराव मोनो। गियान एसे जाबाय, बैथिं थांबासो मोजां नामा? जोंबोथ' माबोरै फैलाबायालाय कार्बि आंलंआव जोंनि बिमा बिफायालाय मोनसे जायगायावनो माबा दंमोन, बिसोरबो आरो बेहाय फैलाबायबाय, बिदिनो खारला। শ্ৰদ্ধাৰ কোকৰাঝাৰবাসী জনগণ, ইয়াৰ দ্বাৰা কোকৰাঝাৰ পৌৰসভাৰ অন্তৰ্গত অঞ্চলত বসবাস কৰা জনগণলৈ এটা জৰুৰী ঘোষণা আগবঢ়োৱা হৈছে। কোকৰাঝাৰ পৌৰসভাৰ অধীনত প্ৰপাৰ্টি বা হল্ডিং টেক্সৰ ছেল্ফ এছেছমেণ্ট আৰু ৰি এছেছমেণ্টৰ কাম পূৰ্ণ গতিত চলি আছে। যিসকলে এতিয়াও ছেল্ফ এছেছমেণ্ট বা ৰি এছেছমেণ্টৰ কামবোৰ সম্পূৰ্ণ কৰা নাই, তেওঁলোকলৈ আমাৰ বিনম্ৰ অনুৰোধ, আপোনালোকে অতি সোনকালে অনলাইন যোগে ছেল্ফ এছেছমেণ্ট আৰু ৰি এছেছমেণ্টৰ কামসমূহ সমাধান কৰি লওক। তাৰ বাবে আপোনালোকে অনলাইন যোগে প্লে ষ্ট'ৰলৈ গৈ আছাম প্ৰপাৰ্টি টেক্স এপছটো ডাউনলোড কৰি এই এপছৰ দ্বাৰাই আপোনালোকৰ আধৰুৱা কামবোৰ সম্পূৰ্ণ কৰি ল'ব পাৰিব। নতুবা play.google.com/store/apps/ৱেবছাইটৰ জৰিয়তেও আপোনালোকে আপোনালোকৰ কামসমূহ সমাধান কৰিব পাৰিব। যদিহে আপোনাৰ অনলাইন যোগে আধৰুৱা কামবোৰ কৰিবলৈ অসুবিধা পাইছে, তেতিয়াহ'লে আপোনালোকে কোকৰাঝাৰ পৌৰসভাৰ কাৰ্যালয়লৈ গৈ ৱাৰ্ড কমিছনাৰৰ পৰা প্ৰয়োজনীয় আবেদন পত্ৰ অৰ্থাৎ ফৰ্মসমূহ সোনকালে সংগ্ৰহ কৰি লওক। বিতংকৈ জানিবলৈ কোকৰাঝাৰ পৌৰসভা কৰ্তৃপক্ষৰ সৈতেও যোগাযোগ কৰিব পাৰিব। ইতিমধ্যে আপোনালোকৰ সহায়ৰ বাবে মেগা কেম্প কাৰ্যসূচী অনুষ্ঠিত কৰি থকা হৈছে। ধন্যবাদ।